तो हेलो लोगोफोर गुड मर्निंग टू यू ऑल लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर भिडिअ हगारिया सानथाम सानब्रैयानो जाबायमोन तो दिनै हगारनांगौ जाबाय आरोना माने जोबोद दुखुजों आरोना लोगोफोर तो आं दिनै बुंगोना जाहैबाय नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनो गोबां माने जाथायफोर जायो हिन्जाव खारनाय सोरनिबा हिन्जावखौ लाना खारनाय सोरनिबा फिसायखौ लाना खारनाय बा सोरनिबा हौवाया सोरनिबा हिन्जावखौ लाना खारनाय सोरनिबा हिन्जावा सोरजोंबा बांगालजों खारलांनाय नै बेफोरबायदि घटनाया बुहुत कमन आरोना जोंनि बर'आव तो थिग बेबायदिनो माने मोनसे घटना जादों आरोना माने फाथैलाइ बिसिनाय नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो जे फाथैलाइ बिसिनाया मा आरोना तो आं जोबोद दुखु मोनदों बे भिडिअखौ नुनानै माने बे जाथायखौ जानाय नुनानै माने जोबोद दुखु मोनदों आरोना दुखु नांदों बिखा गावदों आरोना मानो होननानै बुङोबा जायनाखि बे फाथैलाइ बिसिनाय हौवा बे हौवाया गोसो गैयामोनबाबो फाथैलाइ बिसिनांगौ जाबाय आरोना हिन्जावनि दारैनो मानो होननानै बुङोबा हिन्जावा बेजों संसार जानो हाला नै बेफोरबायदि बुंबाय बुहुत दुखु आरोना गावगा लाफिनगौबाबो हिन्जावा लाया आरोना माने बेफोरबायदिनो हिन्जावा बेलेगजों माने बेफोरबायदि रिलेसन दङ जानो हागौ रिलेसनशिप तो बेखायनो माने हिन्जावा फिसायखौ बेफोरबायदि गारनो हाबाय आरोना इजियावनो तो जोबोद दुखु मोनदों आं भिडिअखौ नायनानै माने बेफोरबायदि जायोबा जोबोद दुखु मोनो आरोना बेफोरबायदि भिडिअफोरखौ नुयोबा जाथायफोरखौ नुयोबा खोनायोबा बुहुत दुखु मोनो आरोना तो गथ' सासे दङ ओमफ्राय हिन्जावा ओरैबायदि माने रांखिनिखौनो होनदो रांखिनि ओरैबायदि जोबथाखाबाय आरोना रांखिनियानो ओरैबायदि गोसो गाज्रिबो माने फिसाया ओरैबायदि अनो नाथाय हिन्जावा नाल' होनखायो आरोखि ना हिन्जावाबो साइज दङ साइज गैया नङा बेखायनो माने बिदि जादों जानो हागौ माने महर गोसा हिन्जावफोरा आजिखालि माने बुहुत माने बेफोरबायदिनो जानो चान्स थायो आरोना मानो होननानै बुङोबा महर गोसा हिन्जावफोरखौ बयबो माने मेगन खेबो नङा माने मोजां होननानै माने बयबो गोसोथोयो आरोना हाबा जाखांनाय मानायबाबो आरोना तो बेखायनो माने नोंथांमोननो दिनै मोनसे आं जे बुंनो सानदों जे नोंथांमोननि जायगाफ्राव बेफोरबायदि दङबा अननानै मोजाङै बुजाय नङा नङा लोगोफोर माने बुजायनांगौ आरोना मानो होननानै बुङोबा बिथांमोननि गोसोखौ सोलायहोनो थाखाय जोबोद गोब्राब आरो माबोरै सोलायहोनांगौ थ' नोंथांमोना बेखौ रोंनांगोन आरोना थ' लोगोफोर दिनै आंनि भिडिअआ बेनोमोन जे नोंथांमोना बिदि दाजाथों आंनि साननायाव आरो आं बिदि दा नुथों आरोना थ' बेखायनो आं जोबोद माने भिडिअखौ बानायनो गोसो जादों बे भिडिअखौ मानो होननानै बुङोबा जोंनि बर'आव जोबोद बेफोरबायदिया खममोन नंगौना नङा थ' बेखायनो बिदि दाजा आरोना अननानै लोगोफोर जोबोद दुखु नाङो आरोना बिखा गावफायो आरोना जोंबो मोसौ खुन्थिया दोस्लायदों एसे मोसौ खाफैदोंमोन आरोना दासो सानजौनानैसो मोसौ खाफैबाय आरोना ओरैबायदिखा एसे गांसो गोनाङाव खालै सालथे गांसोआबो दंखायो देनजा दंखायो एसेल' बोस्रोदबाय थानांगौ आरोना मोनायावबो बेयावनो थाखायो आरोना मोसौआ ओरैबायदि हरसे दोनखायो बे हाखराव आरोना मोसौ खाफैदों थ' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय भिडिअआ गोनांथि मोनबा माने मोजां नांदोंबा अननानै सापर्ट खालाम आरोना लोगोफोर अननानै नोंसिनि सापर्टआवसो माने आंबो जौगानो हायो नंगौना नङा थ' बेखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय जे नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम लोगोफोर थ' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो माबाव ना लोगोफोर बेनोसै आरोना अके लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दायो न'आव थांफिननोसै आङो माने एसे खामानि दं आरोना थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय सि इउ अन नेक्स्ट भिडिअ